फिसौआ मिनिनोनो रोङाखैमोन। दासिमबो मोखां नुवा। आंनि फिसालाखौ गबोगोन ना गबोआ जाखो। बिफा बोरायाबो गैला, ग्रोब ग्रोब बोसोरफानि। जाय दावहारु जोंनि NDFB बिथांमोनहा जायफोर दासिमबो जोबथेसालियाव जोबजानानै दं, सेन्ट्रेल जेल गुवाहाटीयाव आरो गुबुन गुबुन रायजोआव आरो गुबुन गुबुन हादोराव जोबथेजानानै थानाय गासै NDFBफोरखौ बख'नांगौनि सार्थ'आव गासै बर' रायजो राजायाबो दा सांग्रां जानायनि सम सफैबाय। अक्ट'बर नभेम्बरनि गेजेराव जुदि बिर जोहोलाव जाय बिथांमोनहा जोबथेसालियाव दासिम जोबजानानै दं, बिथांमोनहा जुदि उदां जायाब्ला बेवहाय साफ्रोम बर' रायजो राजाया सांग्रां जादो। दिनै जोबथेसालियाव गासै सा 10सो जिउ जोबजासे साजा मोननाय कनभिक्टेड जानानै दं आरो 2 गथ'फोरा फासिनि साजा बे एसेबां गिदिर थफ्लाखौ रुजुननानै गिथाव बाथाव थफ्लाखौ रुजुननानै दिनै बिथांमोनहा जोबथेसालियाव सान हर मोदैजों मोखांजों जानानै दिनै बिथांमोनहा थांनानै दं। दा बिथांमोननि आरो माखासे लोगोफ्रा दिनै ट्रायेल होजागासिनो दं NIA कर्टआव। दा ट्रायेलावबो ओरैबायदि मोनसे आथिखालाव मोनसे ओरैबायदि गिथाव बाथाव साखिफोर लिंहरनानै NIAफ्रा ट्रायेल होगासिनो दङ। जाय साखिफोरा प्रटेक्टेड उइटनेस, बिसोरनि मुंबो थाया, एड्रेसबो थाया, बिसोरबायदि साखिखौ लिंहरनानै दिनै गिथाव बाथाव गोसोम जि खाख्लुमनानै बिथांमोनखौ आदालताव गाखोहोनानै बिथांमोननि माखासे साखि लानाय बे दिनैसिम सोलिगासिनो दङ। गासै बर' रायजो राजाफोरखौ खुलुमहरनानै आंनि आखाइ खबजबै गुरैयै आं खावलायहरबाय, खौसे जा। एक्स NDFBनि फेमिलिफोर, गासै बर' रायजो राजाफोर खौसे जानानै खौसेयै सावरायलायनानै जाहाथे बिथांमोनखौ जोबथेसालिनिफ्राय उदां खालामनो हायो। दिनै आंनाबो फिसा हौवाया सुबला नार्जारिया नैबे फिसौआ मिनिनोनो रोङाखैमोन। बिसिबा गोबावसै ओंखारलांनाया, दासिमबो मोखां नुवा। आंनि फिसालाखौ गबोगोन ना गबोआ जाखो, उन्दुबायनोनो मिनिनानै थांला आङो। दाउ गोसोखांबाय बायनो। बिफा बोरायाबो गैला, ग्रोब ग्रोब बोसोरफानि। दासिमबो हा इसेखौनो हारसिंनो हाल खदाल मावनानै जानाङो बिफा बोराया। एखमबा समाव बोरायजोंबो आलि खोफाबायहैनांसै आङो। बिफा बोराया मेंनायजोंनो एखमबा समाव आलि दानफाबायनोसै आङो। बाहायनो एखमबा समाव उन्दुनोबो ओंखारलायलांला। फिसालाखौ गोसोखांबाय बायनो। उननि फिसौ मावरियाबो दङ। हिनजावाबो बिदिनो आंनो फिसिगासिनो दा। आं बारा रायलायला। गेजेरजों आं साफ्रोम बर' रायजो राजा आरो जोंनि गासै दुखुथिया न'खरफोर बयनिसिमबो आंनि रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाबाय, खुलुमहरनाय थाबाय। आं दा मोनसे खोथाखौल' बुंनो सानदों। जोंहा आं सानो दा मोनसे सम जाबाय, गासै बर' रायजो राजाया सांग्रां जानायनि मोनसे सम सफैबाय। जाय दावहारु जोंनि न'खरनि जायफोर NDFB बिथांमोनहा जायफोर दासिमबो जोबथेसालियाव जोबजानानै दं, सेन्ट्रेल जेल गुवाहाटीयाव आरो गुबुन गुबुन रायजोआव आरो गुबुन गुबुन हादोराव जोबथेजानानै थानाय गासै NDFBफोरखौ बख'नांगौनि सार्थ'आव आं सानो
गासै बर' रायजो राजायाबो दा सांग्रां जानायनि सम सफैबाय। दा आं बेखौनो बुंगोन, जोंहा दिनै जों सावरायनाय बायदि फैगौ बोहैथि बोसोरनि फैगौ अक्ट'बर नभेम्बरनि गेजेराव जुदि बिर जोहोलाव जाय बिथांमोनहा जोबथेसालियाव दासिम जोबजानानै दं, बिथांमोनहा जुदि उदां जायाब्ला बेवहाय साफ्रोम बर' रायजो राजाया सांग्रां जादो जे माबा मोनसे थांखि लानानैब्लाबो मोनसे जावरिखांनाय फैनानै बै बिर जोहोलाव बिथांमोनखौ बख'नायनि सार्थआव खौसे जानानै गासै एक्स NDFB गासै बर' रायजो राजा गासैबो खौसे जानानै जाहाथे बिथांमोनखौ मा राहायै बख'नो हायो बेनि प्लेन पलिसिखौ जाहाथे लायो। आं बेखौ गासै बर' रायजो राजाफोरखौ खुलुमहरनानै आंनि आखाइ खबजबै गुरैयै आं खावलायहरबाय, खौसे जा एक्स NDFBनि फेमिलिफोर गासै बर' रायजो राजाफोर खौसे जानानै खौसेयै सावरायलायनानै जाहाथे बिथांमोनखौ जोबथेसालिनिफ्राय उदां खालामनो हायो। मानोना दिनै जोबथेसालियाव गासै 10सो जिउ जोबजासे साजा मोननाय कनभिक्टेड जानानै दं आरो 2 गथ'फोरा फासिनि साजा, बे इसिबां गिदिर थफ्लाखौ रुजुननानै गिथाव बाथाव थफ्लाखौ रुजुननानै दिनै बिथांमोनहा जोबथेसालियाव सान हर मोदैजों मोखांजों जानानै दिनै बिथांमोनहा थांनानै दं। गाव गावनि जिउखौ लानानै जानाय थिग गैया, लोंनाय थिग गैया, बे हालोदाव बिथांमोनहा दिनै जोबथेसालियाव दङ। बेसेबां दुखुनांथाव। दा बिथांमोननि आरो माखासे लोगोफ्रा दिनै ट्रायल होजागासिनो दं NIA कर्टआव। दा ट्रायलावबो ओरैबायदि मोनसे आथिखालाव मोनसे ओरैबायदि गिथाव बाथाव साखिफोर लिंहरनानै NIAफ्रा ट्रायल होगासिनो दङ। बै संदानग्रा एजेन्सिफ्रा, जाय साखिफोरा प्रटेक्टेड उइटनेस, बिसोरनि मुंबो थाया, एड्रेसबो थाया, बिसोरबायदि साखिखौ लिंहरनानै दिनै गिथाव बाथाव गोसोम जि खाख्लुमनानै बिथांमोनखौ आदालताव गाखोहोनानै बिथांमोननि माखासे साखि लानाय बे दिनैसिम सोलिगासिनो दङ। दा बेफोरखौ नुयोब्ला, बेफोरखौ दिग दिगै जों नायहरोब्ला जों हमनो हायो बिथांमोनखौबो निस्सय माबा मोनसे गिदिर पानिशमेन्ट हैगोनखौ जों नोजोर होनो हायो। गोजोन्थों।